हामबाय चिनी जत मीडिया फ्रेंड्स ताकुबथाय बुकुबसं ताय अरो तंनाय चिनी आईपीएफ तिनी चिनी वारियर्स वर्कर्स तिनी जों पुला फर्स्ट चिनी कैंपेन इलेक्शन कैंपेन जे पुलानि सालो 12 रामचंद्रगढ़ कन्स्टिट्यूएंसी कोई सब डिविजन नि अंडर अब कन्स्टिट्यूएंसी दंगो तिनी जों आईपीएफ पार्टी बिनि लगी बिनि ब्रादारहुड ऑर्गेनाइजेशन आईडब्ल्यूएफटी दिनै योड आईपीएफटी आर्टिसा बेबाक मिलिवै जों दिनै रुट शो खालामनो थां दङ आं 12 रामचंद्रगढ़नि निजे अजागानि जे कैंडिडेट आईपीएफटी लिंगै एप्रुव कैंडिडेट जनरल सेक्रेटारि आईपीएफटी जों ताबु अजागानि जे जत विलेज कमिटी एरिया आरो गुरिवै जत चिनि ताखो बुखो चिनि अग्रा साख्रा जत बायनो जों रोड शोनि बिसिंतै जों मालाय लायनाय सिनि लायनाय जायखि साखक सालायनाय अबनो चिनि फार्स्ट जे प्रोग्राम जे अब जों कायसा रोड शोनि बिसिंतै चिनि इलेक्शन कैंपेन अब जों चेनल थां दङ अबन उद्देश्य जों तिनि अरो बेबाक चिनि जे कर्मीरक जों प्रथम लाखिया ओमफ्राय गुरिवै जों 3टा থেকে 4टानि बिसिङाव अरो बर' मयदानाव ताइसे किफिलि फैनाय आं किसा डिटेल्स हानाय बेंथै चिंथानाय जों ताबो बर' मयदान बा हारेब पवारनि जे बाजार खाथि अरो থেকে চেঙ্গै आयां पश्चिम कुंजबन विलेज कमिटी बलते आरो सरबं लाहान कामी बेबाग एरिया थाङै जों रुटसुनि बिसिंतै यांगो गंगराय दुलारिया वान्दालु फ्लाइ थाङै पनित्राम गगमनि हाय खालायो आख्राबारि आमपुरा बायजाल थाङै छनकला तै खालायो वारेन तखाय तै वाइसा जों बर' मयदानाव फाय किदुल फैनाय आबोचिनि दिनैनि जे रुट मेप हामबाय जों तैसा हायना हाय मालाय फिननाय तान्दा माने नरंगर तिनि बर' रखे बोसोराव बरक जों तिनि चिन अरो 22टा मतो गाड़ी दङ एरपरे टार्गेट चिनि যদিও কোন জায়গা 100টা বাইক जों টার্গেট নাজা এজাই বড় লগিরিনাই আনো পরবর্তী সময়ে তুরে তুরে লাস্ট নি যে গ্যাদারিং जों आपुर्ण जत्तने सलाय कत रुट सुताय वाइसा खालायनाय आबो चिनि टार्गेट दं Bluetooth mode cleared.
যত চিনি দফানো